Hello लोगोफोर खुलुमबाय and welcome back to the channel. गिबियावनो बयखौबो about Bodo Celebrities YouTube channel बरायना लागोनाय जाबाय लोगोफोर. So लोगोफोर नोंथांमोननि गेजेराव फैलायबाय आं दायो गोदान मोनसे बर'नि अपकामिं बैसागु मिउजिक भिडिअनि सायाव भिडिअ लानानै स' आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनगोन. स' लोगोफोर फैनो गोनां बे मिउजिक भिडिअनि टाइटेलानो जाहैबाय मेगन बेस्रां, जेराव जों फाव खालामनाय नुनो मोनगोन बर'नि बयजोंबो सिनायजानाय मुंदांखा फावखुंगुर आरो फावखुंग्रि नोंथांमोननि आरो जोंनि बयनिबो फेभरेट लिंसार बसुमतारी आरो फावखुंग्रियाव दङ जोंहा गेमस्रि दैमारि. लोगोफोर बिथांमोनखौ जों जयैनो बे मिउजिक भिडिअआवहाय फाव खालामनाय नुनो मोनगोन. स' नोंथांमोना बे मिउजिक भिडिअखौ नायनो थाखाय बेसेबां एक्साइटेड कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय. मेथाइखौ रोजाबदों नितामुनि बर' बिथां आरो DOPआव दं जोंहा अरुप गयारी आरो करिय'ग्राफिखौ खालामदों लिसान रामे बिथां. लोगोफोर जों बे मिउजिक भिडिअखौ मारु शाइन प्रडाक्शन इउटुब चेनेलाव नुनो मोनगोन. लोगोफोर नोंथांमोना जुदि दासिमबो मारु शाइन प्रडाक्शन इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै अब्ला साबस्क्राइब खालामनानै लाहैदो जाहाथे बिथांमोना भिडिअखौ आपल'ड होनाय लोगो लोगो नोंथांमोननियाव गिबिसिन नटिफिकेसन हाबहैयो. स' लोगोफोर दिनैनि शर्ट आपडेटआ बेनोमोन. नोंथांमोना भिडिअखौ नायना माबायदि मोन्दों कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय. मोजां मोनदोंबा लाइक खालामबानो जाबाय आरो चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय. स' गोजोन्थों and thanks for watching.